दे आबा बिहामजोखौ सिन्दुर थुदो आरो आंनि बिहामजो खालामथारदो। आरे लाजिरोङि बुरि, नों आंखौ नोंनि नोंसालाजों सिन्दुर थुजानोसो थिनबावदों? मा मोनखांथारदोंब्रा बिसोरो एसेबां जबरदस्ति आंखौ आरो मन्दपआव सोलाबो आंखौ। जै बाजै गोदाननि जै। आयु हाबाब जैसो होबावलायदों बिसोरो। दा हाबानि समा बारलांगोन फिसाफोर, दे गोख्रैनो सिन्दुरखौ थुदो। आबे ओइ मा जाखो मा जाखो? बिहामजो राधा आरो नों लक्ष्मण प्रसाद? हाबाब फिसा खैना गोदानालाय मा जाखो? पण्डितजी मन्त्रा बन्द जानो मोना। ओम ए पण्डितजी गोख्रै मन्त्र बन्द खालाम नङाबा। आयु आरोथ' आं बुंगासिनो मन्त्रआ बन्द जानो मोना। हे इसोर। आरो दा पण्डितजी मन्त्रआ जुदि बुङोना थिग जानाय नङा। हे आं बबेयाव फैखोलै? लक्ष्मण प्रसाद नोंनि एसेबां हिम्मत हा? चुनथुलि सना नों सिरि मोनबाय। दिनै आं बे गोथार हराव अरखौ साखि दोननानै नोंजों जुलि जानो सानबाय। आरोथ' ना नोंबो दा सिखारसै। मानो होनोबा दिनै जोंनि जुलि, माने दाथ' आद्रा जाबायानो ना, बेखौ फुरा जाहोजोबनोसै ने। दे चुनथुलि एखि, नोंनि खाफालाव आं सिन्दुर थुबानोथ' जोंनि हाबाया कमप्लिट जासिगोन ना। खबरदार लक्ष्मण खबरदार। आरो नोंसोरो हा? नोंसोरबो बे लक्ष्मण प्रसादखौ नोंसोरबो सापर्ट खालामदों? आंखौ नोंसोर बे लक्ष्मण प्रसादजों जबरदस्ति जुलि होनो नागिरदों? नोंसोरखौबो गासैखौबो जेल जाहोजोबसिगोन आं एबार। आयु हामा होनखोसै बिहामजो, जोंथ' नोंसोरनि खुसिनि थाखायनोथ' बेयाव दङ, नोंसोरखौ मदद खालामदों। आरोथ' माबायदि बिहामजोहाय नोङो? जोंनि लक्ष्मणाथ' एसे मोजांबाबो जोंखौसो उल्था नों जेल जाहोनो नागिरलायनाय। आरोथ' नोंसोर मिन्थिया नामा बे आंखौ थिखिनानैसो लाबोदों हा धोखा खालामनानै? बिहामजो जाव दानाबा बाजैया सिरि मोनबाय माथो। आरोथ' भार्मिजाय नों आरो जोंनि जुलि ना मा नोंनि जुलि ना मा? नोंजोंथ' आंनि जुलिथ' जानोथ' हाखाया लक्ष्मण। हाबाब दासो जुलियानो जाजेनदों आरो नोंसोर बेफोरबायदि माबा नांज्लायखाबायसो। हामालै फिसाफोर। पण्डितजी नोंथाङा जोंनि जुलिखौ जाहोनो मोना नङाबा नोंखौबो आं जेलावसो लांनाय जासिगोन। हाबाब फिसा आंलाय माथो खालामदों? आंथ' बेयाव जुलिसो होनो फैदों। आरो बे जुलिया आंनि खिलाफसो मोनथिया नामा नों? आंनि मर्जि गैया बेयाव। आरोथ' नोंसोरबो खोनानानै लाखा जै होनायफ्रा बन्द खालामो। आयु हामा होनखोसै बेलाय हिनजाव गोदानानो। मासे गोरा गोराहाय खोथाफोरालाय। हा बेलाय जोंनि लक्ष्मणखौ बोरै मोजां मोननो हानोसै? बेखौनोथ' सानगासिनो हाय आं आब'। बिहामजो मानो बेफोरबायदि जाखो नोङो? चुनथुलि लिसन टु मी। हे लक्ष्मण, नाउ यू लिसन टु मी। मा सानामोन नों लक्ष्मण हा? आं नोंखौ मोजां मोनो हा? नोंखौ खि आं जुलि लागोन? बेबायदि दा बुंलै चुनथुलि प्लिज। I really love you। आं बे अरखौ साखि लानानै बुङो। बे बुहुमाव आं नोंखौ ओरैबायदि अनगोन, माब्लाबाबो थखा होआ, आरो नोंनि अनगाथ' आं गुबुन रावखौबो नोजोर होनानैबो नायखायामोन जेब्लानिफ्राय नोंखौ नुदों। आरे बा अजीब जबरदस्ती बिलाय। अब्ला मा नों फसायबानो जे आं नोंखौ जुलि खालामगोन? नोंनि एसेबां हिम्मत, आंखौ हिनजाव गोदान खालामनानैसो नों आरो नोंनि फेमिलिया बेफोरबायदि जबरदस्ती हाबा होनो नागिरदों? नाय चुनथुलि, आं नोंखौ अराय जिउ खुसि दोनगोनलै। बिराद मोजां मोनो आङो। आं दिनै साखि लानानै बुङो, मिन्थिबायना? इसोरखौ साखि लानानै। प्लिज प्लिज चुनथुलि, नोंबो गनायदो ना, अब्लानोथ' गासैबो थिग जागोन ना। बे जुलियाथ' जानो हाया आरो माब्लाबाबो जानो हाया। खोनाबायना नोंसोरो? आरो सोरबा फै आंजों जबरदस्ती खालामबावनो? आंहा गुबुनजों रादाय जाखानायसो। आरोथ' आं नैबे लक्ष्मणखौ मोजां मोना। आरोथ' मा बेफोरलाय हा? गासैबो ओम स्वाहा। चुनथुलि प्लिज बेफोरबायदि दा बुं। नों मानो एसे अख्रा दे? ओमफ्रायथ' आं मिन्थिगौ नों बे साननि थाखायसो बेबायदि खालामदोंना। नाथाय नायल' सानसे समाव बे नोंखौ थखासो होगोन, आं होआ ना बेबायदि। आरो सानखौ आं दिनैनिफ्रायल' नङा बेसेबांबा गोबांद्राय मोजां मोनो। नोंलाय सोर? मालायनि पार्सनेल लाइफआव नों एसे बाथ्रा बुंनो? बिकज I love you। आं नोंखौ मोजां मोनो ना, नोंनि मोजांखौल'सो हास्थायो। मोजां मोनो? चुनथुलि मोनबायना जे बाबा हा? हे लक्ष्मण, नों मिन्थिगौ ना सोरखौ थिखोदों नोङो? आंखौ सोर मिन्थिगौ नोङो सिनायखौ? आं बेखौल' मिन्थिगौ जे आं नोंखौ मोजां मोनो, आरो दिनै जोंनि जुलि आरो जेरैखि जेबाबो जाखागोन। आच्छा? औ चुनथुलि, नों आंखौ बुब्लाबो आं नोंखौ रागा जोङा। मा सानामोन नों आंखौ
बेफोरबायदि खालामनानै हाबा खालामनो हागौगोन नङा लक्ष्मण गाज्रिनि साननाया मालाबाबो जाफुंखाया नों मोजां मोनो बुंबालाय मा जानोलै हा आंनि गोसोआथ' सानजोंसोना आरो आं बुंदोंना बे साननिफ्राय आं साबसिन बोरैबा गावखौनो बाख्नायना लाबावो ओरैबायदि मानसिनो नायबाय था थुनथुलि नों आंखौ मोजां मोनाबाबो आंथ' मोजां मोनोना मोनबायानो थागोन अराय जिउ आरो नोंनि अनगा गुबुनखौ आं फसायखाथारा रावखौबो आं जि खालामदोंना आं मानोना नोंखौ खोमानो गियो गोमाजानो गियो आं बिरादनो बे सानखौ लांजानो गियो आङो आरो सानजों आंजों खाफालाव लिरनाय दंखायो रावबो सोलायनो हाया बिखौ मिथिबायना नोंसोरबो एबार थ'दो जमानो नोंसोरो गासैबो जेलाव आंखौ लाबोनायनि दायाव आरो बिनि सायाव जबरदस्ति खालामनायनि दायाव आरो बिनि सायाव नोंसोरो सासे पुलिस आया मा जाखो थुनथुलि मा पुलिस फैबाबो आं गियाना ओजों दिनानो खाराबगोनहाय दिनै बोरै जाखो हो आयौ थुनथुलि मा जालायखो ब्रालाय सोरबा थांलायनायलाय जोंहाथ' माबा लागायलायनायानो ओइ बाजै थुनथुलि अबे सोर फाजियाव बेनो बाजै सोर नोंलाय आरो आंसो मेहेर आरो जों बिनिफ्राय दानो खारनांसिगोन बाजै थुदोल' आंजों औलै बाजै सम गैला फैदोल' आंसो बन्द' खालामदों लाइटखौ खारलै बाजै खार थुनथुलिया बोरो बाजैया बोरो माखो फैना गोदाना बिदिबा खारबायसो थुनथुलि नों बेबायदि आंखौ नागारनानै थांनो हाया आरो बेबो साननि थाखाय बे सान गुन्दानि थाखाय साना नोंखौ मोजां मोनखियालै बे नोंखौ थखासो होगोन आंसो नोंखौ ट्रुलाभ खालामो जानो हाया नोंखौ थाङो आङो बेवहाय सोरनिबा आखाइ दंथारो सोरबाथ' दङ जाय बेफोरबायदि थुनथुलिखौ मदद खालामदों नाथाय सोर बिलाय मान सनमान सेस खालामगोनहाय आफा हा माबायदिथो बिहामजोआलाय हा बिदिबा नोंसो थखा खालामखो ना माखो बिहामजोखौ नोंथ' बेखौबो मोजां मोनो होनना बुंदोंमोन एसे आखल गाज्रि बिहामजो मोजां मोनमालाय बिदिखौ मोजां मोनोहाय आबा थांथोंहाय बाराखौबा नों मोनथियालै आयै आंसो मोनथिगौ आं बेखौ बेसे मोजां मोनो बे जि बुङो आं नांजेया आंनि थाखाय बेनो गिबि मोजां मोननाय आरो जोबथायाबो बेनो नाथाय आफासना पुलिस धमकि होलायनायखौ नुवाखै हाबा जानो गोसो गैथारिखौ लाखिथाबनो हायो अब्लाबो आयै आंहा बेजोंनो सिमां सुजुखाबाय थुनथुलि मा जाबावगोन आबा बेफोरबायदिबाथ' संसार मोजां जानाय नङालै हाबा मानेथ' मोननैबो गोसोआ गोरोबनांगौ दाथ' हौवा गोदानाल' गोसोआ गोरोबोबा बोरै जानो आंखौबो निमाहा होदो आं बेबायदि जुलिखौ खालामना होनो हानाय नङा दाथ' माथो खालामबावनो हिनजाव गोदानानो खारखाबाय बायदिसो मोनबाय आं आरो आंबो जुलिखौनो फसायासै बिहामजोखौबो बोरैबा आखल गाज्रिनो दाथ' सैथोआनो हनै नोंसालायासो माने नोंहामजोखौ खावना लाबोदोंनो जबरदस्ति नोंसोरबो आरो जबरदस्ति नाय आफागुरु बेफोरबायदि नंद्रायाहाय आंनि फिसालाया मोजांसो मोनो आरो जेन'बा बिसिनि न'खरावसो प्रब्लेम होनदोंमोनहाय जोंबोथ' बेखौनो मोनथिनो मोनदों बेखायसो जोंबो मदद खालामदोंमोन आरो फिसालानि हाबाखौ बेखायनोसो आंबो गोसो गोरबोजों राजि खुसियैनो माबानो सानदोंमोन दा बिहामजोआ गुबुनखौसो गोसो थोयोनोहाय थांबाबो लस गैयाहाय बाराखौबा आंनाबो सफैनायाथ' सफैबायहाय जोङो जेराव हाबा जादों बेहायनो हाबफैबाय दा बे हाबायासो बिसिनिनो नंगौना नङाबा मानो नङा जानो जुरि बेहायनो जाखागोन बियो लकेसन जेराव खिन्थादों बेहाय मोनसेल'सो हाबा जादों दा ओमफ्रायथ' जै मोनबायना बेखौ आं ओरैबायदि माने मा खालामगोन नै नोङो आदा ओरैनो खुगाल' नोंबो ओजों बिहामजोखौ नै बे पापि गुन्दाया लाबोनानै फैलायबाय नोंलाय मा खालामनो हायो दे खुगायावल'सो नोंबो आयु आंखौ नङाहाय बैखौ सैथानखौ सोबाना नै हामाहाय हामा आयु जाबायहाय जावैसो जाबाय माथो खुगाल' बेलाय हो मोनजुथों ना मानसिया बेखौ ओमफ्राय आं जादुजों मोनथिखानाय मोनबासोमोन दे जाबायसै सोरां जेखौ खामानियाव माने जेराव फैदों बेहाय गोसो हो जुरि औ आइम सरि दे आइम सरि टु इउ नाथाय बांद्राय आंखौ बेफोरबायदि बुंबाय थाबा रागा जोगोलै आंबो आंनि फिसाजोखौ बेहायनो लाबोदों खोमाहाय जामायसो थुदो गाख्रिनो नागिरना लांफिनसै आरो बेखौ लक्ष्मण नामा औहाय आंनि फिसौनि जानो गोनां आबैखौ बेफोरबायदि लाबोनाया थिग जायासै आंबो मोनबा नै थावसो होखागोनहाय नङाबा थावख्रि गिदिं होलायनांगौहाय बेफोरबायदिखौ औ दे फैदो बैथिंजाय थांबावनोसै जायगायाथ' बेखौनो बायदि मोनबाय आं साफा सानैनाव बैयाव सोंबा मोनथिगोनदां मालाय बैसागु जानांगौखौ गाज्रि खालामना होदोंना
गोसोफोरखौनो गाज्रि दिन खाराब खालामना होथारबाय बे लक्ष्मणनि थाखायनो जोंहा सान्थिनो बेनोथ' एमि थु बिहामजोखौ नागिरहैदिनि फिसालानोबो फन खालामबाय माथो सानैबो हमफिनला जानो थाइसोरां माबा एसे बाथ्राफ्राबा बोरै जाखो थुनायथु बेफोरबायदि जायाहाय हाबाया जेरैखि जाया केन्सेल जाथारनांगौ नङाबा माथो एकदम राइट जानायसो खारदोहाय जावैसो फैदो नागिरहैदिनि आबैमोनखौ बहा दङ बिसोरो आयै र' आइ बिखुनजो आंबो थांगासिनो आयु खारलांजोब्बाय बिसोरो फैदो जोंहाबो फैदोहाय जानायसो जोंहाबो अबाव खारलांना बायखोहाय खोथा दंहाय आइ थुनथुलिखौ मोजां लांफिननांगौ बा आइ बिखुनजो बिराद खारनो हायो माथो नोंबो बबे खनाथिं थाखुमानानै दं बिसोरो बैथिं थागोनदां आइ थुनाय थाब लेजिजों जालाहाय सम गैला ने जावैसो नङाबा आयै समफोराबो माला बारलाङोथाय आरोथ' मानसिनि लाइफखौथ' माथो बुंनो एखेबो थाबाय थाया मिथिगौ जानो हागौ आंहाबो गोबां प्रब्लेमजों फेस खालामनो गोनां जागोन फिसालानि बायदिसिना सोंथि आइनि सोंथि आंथ' सानदोंमोन हजों आबैमोननावनो गामियाव लांथ'नोसै नामा बाबुखौ गोसोफ्राबो एसे गोबावनिफ्रायनो गाज्रि थाबाय रंजानाय आरिनायफोराथ' आंनि लाइफआव गोबां खमानो होनजासै थेवबो दा आंहा फिसाला दङ आंनि बाबानि खुसियानो आंनि खुसि बुहुमाव आं गासैबो हानायमानि खुसिखौनो होनो हाजोबथों बैसागु बोथोरबो आबाया हजों गामियाव थांब्ला जोबोद खुसि मोनगोन बे र' लिंनाय नायनायाव थाङोना थाङा बोथोरा दा रंजानायनि सान अब्लाबो गोसोआनो मानोबा माथो बुंबावनो गोसोनि खोथाखौलाय दा आरो आंखौ टेनसनाव नुबा फिसालाया सोंलायगोन ओमफ्रायथ' सानाबो दाहालागै हाबा जाबायानो खोमा ना औ जासिगोन होनदोंमोनथ' जाबाय खोमा दे आंहालाय मा बेफोर जाबाय आंनि फार्स्ट लाइफनिसो जायखौ आं गोसोखांनो सानला दायो गोसोखांबा गोसोफ्राबो गाज्रि मोनोना आरो रावनिबो लाइफआव आं बेबायदि डिस्टार्ब खालामनो गोसो गैया जाय जोबनानै थांबाय गोदोनिनो बाथ्रा आइखौबो बुंखादोंमोन आं माब्लाबाबो साननि खोथा दा सावराय होननानै मम एबि बाबा come here नों दसे उन्दुनायखाय आं नोंखौ फैजायासै ओरै फै ओहो ओमफ्राय नों बेयाव मानो हारसिं जिरायदों ओहो सना हारसिं जिरायाबा मा खालामनो दसे ओरैनो टाइम पास आरो टाइम पासबाथ' नों आंजोंबो रायलायनानै खालामनो हायोना आयै आंथ' बरिंबो मोननाय नङा really आबा येस मम आरोथ' मैयाबो आङो हाजो गाखोहैनोबा थिनदोंमोन ना मानो थांदियासै नों आबा नट इन्टारेस्टेड मम आं बेफोराव बारा इन्टारेस्ट गैयालै ओहो होमबाबोथ' ना दसे टाइम पास जागौमोन आबा आंथ' नोंसिनिसो थानो मोजां मोनोना आंथ' बैसागु बोथोर आबा मोजां माने नोंनि आयंनाव थांनो नोङो जोंनि गामियावहाय माने नोंथ' गामियावबो बांद्राय थानायबो जायाना नुफेराबो बारा बेखायनो गामिनि भिउफोरखौबो एसे नायदो आबा थांनो ना गामियाव औ फांसनबो जायो माबा माबि आरो गोबां बायदिसिना नुनो मोनगोन नोङो मिथिदों होमबा जोंनि देडनि गामियाव थांसै ना आयै थ'ना चलो ना मम थ'ना थांनि ओमफ्रायथ' देडनि फेमिलिजोंबो खेबसे मिट खालामनो गोसो जादों आङो जों बेहाय दानो थांथ'आ आबा मानो मम माने बेफोरबायदि खुसिनि बोथोरावथ' बयबो थाबा मोजांसो ना मम हेपि फेमिलिसो जागोन स' प्रब्लेमा मा आयै देडनि फेमिलियावबोथ' आबै आबौ थागोन ना बिसोरखौ मिट खालामनो गोसो जादों आं सना बेफोरखौ बाथोथ'दे उनाव सावरायगोन दा जोङो जों गामियाव लांगोन ना आङो बेसेबां इन्जय खालामबानो जाबाय आंनो देडखौबो नांगौमोन ना मम फैगोन दे नाथाय दा बे सम मोनथ'वाखै माने माबा सुटि मोनथ'वाखै आबा खामानियाव बिजि थायोना आरो मा जब मावो बे सुटि मोनलायै बियो आबा बिजनेसमेन अ रियेलि मम बिजनेसमेन हा ओमफ्राय होमबाबोथ' खेबसेबो फैनो हालाया आरो बांद्राय कुइसन दा खालामथ'सै सना आं जोबोद माने खर' सानाय मोनजोब्बाय दे अके मम बेखौ मानो बुङा मम देडा जोंखौ सैया होननानै बाजै थुनथुलि आंसो मेहेर आयु हाबाब नों औ आं थ'दो बेनिफ्राय जेसेबां थाबैनो हायो एसेनो खारनाया साबसिन जोङो
बे मेहेर नाथाय नों बोरै सौफैखोलै हो आरो बेयाव आंखौ बोरै दं होनना मोनथिखो नों आरे बाजै सोंनाय आरो फिननायनि टाइम नङा बियो थ'दो थ' खार बाजै आरे मेहेर नों थिगखौनो बुंदोंलै ओमफ्रायथ' आदानबो खिन्थाहरखाबाय आं बिसोरबो फैखासिगोन बियो थ'थ' मेहेर नङाबा बे साला सैमानि फिसाया ओहो थुनथुलि सान आदा सान आरे सान नों बेयाव थुनथुलि नोंखौ बहा नागिराखैलै आङो नों बेहाय बैजों सैमाजों हाबाथ' जायाखैना आयो हाबाब सान बेखौनो बेसेबा गिदोंमोनलै आङो नाथाय नोङो बेयाव थिगैनो दङना सान नों आंखौ नागिर फैमारबाय आं मिथिखायोमोन नों आंखौ जोबोद नागिरखायो अनखायो होननानै ओमफ्रायथ' ना आं खारनोनो नागिरखादोंमोन दायो थुनथुलि एबार जोंहा न'आव थांफिनसै ना फैदो सान नों फैखाबाय ना उफ दासो बोरैबा गोसोखौनो दासो थाजिम सुग्लायनाय मोनलायबायलै आदाजों बाजैखौ जमा नुनानै बेयाव बेबायदि ओमफ्रायथ' सान नों मा साना आं बे लल्लु लक्ष्मण प्रसादजों हाबा जागोन आरो बिब्दि दा बुंसै दसेयावनो बेसेबा बिखा ख्लाब मोन्दोंमोन मिथिगौ ना आरो बे पापिया गुन्दाया बोरो बेखौथ' आं एगाराथ' ओरैनो सान आं बेबायदि खालामथ' गोसो गैयामोन माने आदा सान आरो बाजै थुनथुलिया मोजां मोनलायखायोना जुदि खोथाया एसे बेलेगमोनबा देन बेलेग जागौमोन आरो आदा लोखिखौबो थुनथुलि बाजैया मोजां मोनोमोनबा नाथाय बेबायदि नङाना आंबोथ' गोसो गैखायामोनलै नोंनि हाबाखौ बेबायदि फेलें खालामनो आदा लोखि बाजै थुनथुलिनिफ्रायबो साबसिन बाजै मोनथारदोंलै आं नागिरना होगोन ना नांगौबा लाबाय था नों आंनि थुनथुलिखौ लाबोग्रा आं थुनथुलिखौ हाबा खालामनानै गैया थुनथुलिया मिथिबाय सान लाबाय था शाला लक्ष्मण ओंखारलां बिनि लाइफनिफ्राय अरे आदा सान मा जाखांथारदों बे साला पापिया थुनथुलिया नोंजों समाया सान मिथिबाय जाम्बा नोंलाय सोर बे जोंनि समायै बुंदो थुनथुलि आरो जोंनि जुलियाव हेंथा दा खालाम सान मालायनि हिन्जावखौ नोजोर लागायग्रा सोर बे नोङो होथारलै सान होथार बेखौ एकदम मोखां दोला होजोब बाव आरो जोंखौ बिदि बासिनो फैदों बे समाया मायानो नोंजोंनो समाया आङो मिथिबाय सना माइनाव फैदो दाबो मन्दपआव थांसै ओमफ्रायथ' बेजों हाबा जाबा फस्थाय मारगोनलै नोङो बुजिखाबाय दा आंनि गोसो आंनि मर्जि नोंखौ मोजांखौनो मोनसाखाथारा आङो आरो थुनथुलिनि मुं दालाखा नोङो आं आरो थुनथुलिनि मुं लाया बिदिथ' माब्लाबाबो जानो हाया आदामोन एसे जिरायनानै रायलाय जागोनदां जिरायना रायलायनायनि सम गैया मेहेर बेयाव बेहेर मा नों बिसोरखौ सिनायो बेहेरखौ मानो बे आंजों रायलायनों आंजों ओमफ्रायथ' साला एसे बावबानो गासिबो थिग जाबायमोन सोर हरा बे नोंनि एड्रेसखौ बे जायगाखौथ' आं बेफोरबायदियावसो फैखादोंमोन जेन रावबो मिथियै नोंसोर बोरै नागिरना मोनखो हिर' नों बायदि गाज्रिनि साननाया जाफुंखायाना बहाथो जाफुंनो एड्रेसखौ जायखि हरा मानो दाथ' नोंनि सिमाङा गैखाला बायफ्लेना चुर जाजोब्बाय थुख्रानो बेनोथ' आंनि सिमाङा बिदि बायनो हाया थुनथुलि नोंल' राजि जादो दाबो अ माय गड रथ' लक्ष्मण नोंनि एसे हिम्मत आरो फैबावदों नोङो नुखायाखै नों जाम्बा आंनि जानो गोनां हौवा गोदाना बेसो नायना ला सान मा सानामोन नोंलाय आरे दाथ' नों बेजों थांनो नागिरखाबायना होमबालाय माथिबाव ना आदा नों बेफोरखौ मा खालामनो नागिरदों आरे मेहेर एक मिनिट र' मा नोंबो बेखौ सिनायखायो मेहेर लागोआव दानाबा मा होनबावनो आंलाय आथ'हाय लक्ष्मण थादो नों जाम्बा आं थांसै आरो लोगोसे नोंखौबो लांगोन आं मोनसे जायगायाव दे अब्ला नायनोसै थुनथुलि नों आंनि जायाखो मा जाखो नाथायथ' आं बे साननिबो जानो होआना नोंखौ बिदिबा ओइ मा मोनखांदों नोङो बुंखाबायानो थुनथुलिया नोंखौ मोजांखौनो मोनखिया बिनि उन मानो खारफाबाय थादो नोंखि बेफोरबायदि जबरदस्ति खालामबा थुनथुलिखौ मोनगोन दिनै नोंनि थाखायसो थुनथुलिया आंनिफ्राय गोजान जानो नागिरदों मानो थानांगौ नोंलाय जोंनि जिउआव ओइ आदामोन बेबायदि नङा दे माथो चालाव गोलै नायनो माबायदि नोंखौ मा जाखांबाय थादोंब्रा होरोलाय सानो होरोलाय दाबो सम दं फैदो समबो दं आरो साजायजोबखानायबो सानैजों जुलि जाहैफिनसै नों बे सानजों थांबा देनां फस्थायनांगोनसो आं बेसेबांबा मोजां मोनो नोंखौ बेबो सिंगेल एकदम सोरबा मोजां मोननो हागोन बेबायदि नोंखौ आरे बा आंनि
फस्थायनाय नोंहासो साननांगौ जाबाय आरो जोंनि मोजां मोननायखौ रावबो सिफायनो हायाथ' नोंलाय सोर अबेनि थार्ड पार्सन फैदोंलै आरो हिनजाव नागिरना मोनाखै नोङो हो गाबागाव नागिरना लाब्रा दाथ' बैसागु बोथोर ओइ मालायनि गेजेराव मानो फैबाय थादोंलै नोङो मानो हाबफैबाय थादो आं बुंदों आंजों थ' थुनथुलि नङाबा गुलिखौ फायार खालामगोन आं अरे खालामना फायार खालामलाय कम अन चलाओ गुली खेला बुङाखै खिन्थु आङो खालाममारगोन आङो नों गलाब्रा बेथा फैखागौ पुलिसा आरोथ' पुलिसनि मा गोनांथि हो नोंनाव एसेबां हिम्मत थुनथुलि नों बन्दुक नुनानैबो गिबावा आरे मानो गिनो आंलाय हो बेफोरखौलाय आंनो दांनो मोनबाय थाखायो बन्दुकफोरखौ आंनो सालायनो मोनबाय थानाय हो बेफोरखौ मानो गिनो आंलाय माथो जेन पुलिसनि मानसि थांनो नोङो बेफोरखौ नों माला सालायनो मोना मानो नङा जानो हो आरे ओइ साला बेथा गोसो जायोबा दानो नोंखौ बेयावनो एनकाउन्टार खालामनो हायो आङो उप्स वाव आं बायदिथार माथो नोंबो ग्रेट मोजांसो होमबाथ' मिलायसिनबावबायसो बेफोरनि थाखाय दायो नों गला साजाथ' मोनखानांगोन उफ हाय रायलायनायफोराबो एकदम पुलिस बायदि खालि माबायदि खाथिल दा नोंनि हाय आच्छा थुदो होमबालाय जेलाव मानो पुलिसालाय बहाथो नोंथ' नङाना लक्ष्मण प्रसाद बे साननायानोथ' नोंनि गोरोन्थि सिगांग्रो मोनथिग्रोनांगौमोन आं सोर राजिबालाय आंनि जानो गोनां हिनजाव नोङो लक्ष्मण You are under arrest, Officer Tuntuli. मा Oh yes. मोनसे टाइमाव आदा लोखि आंखौ बिराद हेल्प खालामदोंलै दा बाजै थुनथुलिया बेखौ जेलाव लांबा जारला जागोन ना गनो आं बासायनांगोन आदा लोखिखौ नाथाय माबोरै मा बुंखो नों थुनथुलि बेलाय बोरै जानो हानांगौ नों मजाक खालामदोंना लक्ष्मण नों जोंनिफ्राय बासिला दानालाय हो लक्ष्मण थुनथुलिया पुलिस अफिसार मा सानामोन लक्ष्मण प्रसाद नों रं मानसिखौसो थिखोनानै लाबोबायना बेथा एबार नोंखौ सोर बासायबावगोन हो नोंनि केसखौथ' ओरैबायदि स्ट्रं खालामना होसिगोन आं जेन नों बाहेरायाव ओंखारनो हायि बायदि मोनथिबाय एबार नों बिदि थिखोबावदोलाय सोरखौबा आरो जेलाव गिनथि खालामबाय थादो मोनथिबाय What? दिनैसिम लोखिया रावनिबो आखायाव फैयाखै आरो फैनोबो हाखाया थुदो लक्ष्मण नोंनि सम मोजाङा जोब्बाय चलो इसे दानिया जोंनि गेजेराव मोसाफैसिगोन थरायना माया रानी ब्रह्म सिंगेल डान्स माया रानी ब्रह्म आखाइ खबनानै हो रायजो राजा बयबो नोंथांमोन बादबाखि मा जादों मा थादों आंना लोब्बा गैयाहाय नै मोसानोसो फैबावबाय आङो दसे सिंगेल डान्स खालामनानै बै बाजैमोनाव थांसै आङो ओमफ्राय आंखौथ' एकदम सिख्ला बायदिसो नुखायोना सोरलाय मा मिथिनोसै समाजि मोसानो सोलोंबाय थादोंमोन आंहा आरो एथ' मोजां बैसागु बोथोराव आं चान्स नागाराहाय ओमफ्रायथ' जुलिमोनाबो माबा मोनसे प्रब्लेम जादोंनो माबा जाखो बाददे आरो बिसनाबो माबा बिदिनो जालाबाय थायोलै जालु-जालायानो जोबा हाबाब आंहा बेफ्राव गोसो गैयाहाय बास इन्जय खालामनांगौ ना बैसागु बोथोरावलाय बैसागु नांबाय दासो मायाना हले एसे जुदासोहाय एसे स्राय मोसाग्रोना लानि आङो फिसालायाबोथ' आरो बहाबा बैसागु जानोसो थांदों खोमाहाय बारा सोंबाय थायाहां बे बोथोरानो खुसिनि बोथोर आंहा गानालाय मा जाखोसै दाबो दामलानो लाइमोन बैसोहा